रायजो नोंथांमोन नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गिबियावनो आं बरायनानै लादों। दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे बेरफुंसार बिबुंथि डक्टर लाइसि महिलारिनि बाथ्रा नोंथांमोननि गेजेराव बुंनो नागिरदों जेखि आं थांनायावबो लिरखाबाय कि बर' बिजों फरायनानै जोङो गासै बिभिन्न जोंनि कम्पिटिटिभ एग्जामाव जोङो साक्सेस जानो हायो ना हामारा जोङो बर' बिजों फरायनानै जों गिदिर गिदिर डक्टर इन्जिनियार जों फरायनो हामारगोन ना हामारा बर' बिजोंनि सायाव बेसेबां सोरबायदि मानसिया जेनेबा नेगेटिभ माने थिंकिंखौ लामारो जे जों बर' बिजोंजों फरायमारोब्ला थारैनो जोङो बेसेबां गोजौसिम जों दावगानो हामारो बेफोर गासै बाथ्राखौ आं नोंथांमोन डिसकासन खालामगोन बिनि सिगां नोंथांमोननि गेजेराव आङो डक्टर लाइसि महिलारिनि आं ससे भिडिअ होग्रोगोन बिनि उनाव नोंथांजों माने आं डिसकासन खालामनोसै फैदो अब्ला बर' बिजों फरायनानै जेनेबा कम्पिटिटिभ लेभेलाव एग्जाम हैनो हाया बा गावखौ गाव महरै मानसि महरै गावनि सिनायथिखौ लानानै जेनेबा गसंनो हाया बेयो एखेबारे नंखाय बाथ्रा मानो होनोब्ला दिनैनि दिनाव फरायनायनि थाखाय बिजोङा मोनसे बेरियार जानो हाया मोनसे बेरे जेवरा जानो हाया माने इभेन जोङो जुदि बर' बिमानि बर' फिसा जानानै बर' रावजों बर' बिजोंजों फरायोब्ला जोंनि फरायसाफोरनि क्रिटिकेल थिंकिं जोंनि फरायसाफोरनि ससियेल कालचारेल भेलुस जोंनि फरायसाफोरनि माखासे सेल्फ कन्फिडेन्स जोंनि फरायसाफोरनि एम इन लाइफफोरा मा जागोन स्ट्रंसिनसो जागोन आरो बेयो नङा जे बर' मिडियाम फरायनानै जेनेबा साक्सेस जाहैनो हाया बर' मिडियाम फरायनानै साक्सेस जाहैनो हानाय गोबां साक्सेस स्ट'रिसफोरा जोंनि बर' समाजावनो गोबां गोग्लैनानै दङ दायो साफ्रोमबोनि मुंखौ जोङो मख'जोबोब्ला गोबां सानसेब्लाबो जोबनाय नङा गोबां साक्सेस स्ट'रिस दङ डक्टरेट फरायनायनिफ्राय लानानै डक्टर इन्जिनियार IIT पुलिस जेरावबो दङ माने जेरावबो दङ लोगोफोर नुबाय नोंथांमोना नुबाय रायजो राजा नोंथांमोना नुबाय बयबो डक्टर लाइसि महिलारिया माने मोजां बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव माने बरनाय होदों जे थारैनो बर' बिजों फरायनानै डक्टर जानो हाया बर' बिजों फरायनानै इन्जिनियार जानो हाया बर' बिजों फरायोबा लेखा रोङा बर' बिजों फरायोबा इंलिसाव माने एक्सपार्ट जाया बर' बिजों फरायोबा इन्टारनेसनेलाव थांनो हाया नङा होमबा बर' बिजों फरायोब्ला जेन'बा गिदिर गिदिर साख्रिफोर मोननो हाया जेरै UPSC एग्जामानो होन APSC एग्जाम होन बा गिदिर गिदिर माने जायफोरनाखि साख्रिफोर दं बै साख्रिखौ मोनफुंनो हाया माने एग्जामाव पास जानो हाया बे मोनसे गोथै फोथायनाया जोंनि सुबुंफोरनियाव दङ जोंनि बर' बिमा बिफाफोरनि माने गोसो सान्थियाव बेयो दङ ओंखायनो बिनो नामा जे बिनिखायनो डक्टर लाइसि महिलारिया थार बाथ्राखौ बुंबाय जे दिनैनि गेजेराव जोंनाव जारिमिन गोबां दं जे बर' मिडियाम फरायनानै गोबां माने गिदिर गिदिर साख्रि मावनाय गिदिर गिदिर बिफानाव साख्रि मावनाय डक्टर इन्जिनियारफोर जानाय नाथाय बेफोरखौ जों बुंनांगौबा सानसेनि बारा लागोन होननानै बुंदों बिथाङा स्पष्ट बाथ्रा मोजां बाथ्रा दिनै नाय नोंथांमोनहा होमबालाय नोंथांमोनहा हिसाब होबानो जाबाय गुबुन बिजों फरायनानै जे डक्टर इन्जिनियार UPSC पास जानाय IPSC पास जानाय गिदिर गिदिर साख्रि मावनाय गिदिर गिदिर कम्पिटिटिभ एग्जामाव उथ्रिसार जानो हानाय नोंसिनाव हिसाब होदो जाय बिथांमोना नेगेटिभ सानमारो बिथांमोना हिसाब होनो गोनां नोंथांमोना हिसाब होबानो जाबाय थारैनो मा दिनै नोंगौ माने आं बे बाथ्राखौ खोनाबाय थायो गामि सिङाव थाग्रा हिसाबै जों खोनायो जे आंनि गथ'आ बर' बिजोङाव हाबनायखाय बुहुद इंलिसाव उइक जाबाय इंलिसाव लोरबां जाबाय इंलिसाव मोजां मार्क्स मोनाखै इंलिसखौ मोजां रोङाखिसै बिराद थान जासिगोन गोजौ सोलोंथाइ लानो जोंनि बिमा बिफाफ्रा गावनि गथ'खौ फरायखांनायनि उनाव उन दाहा खालामो आरो बिथांमोना जोंनि सिगाङाव बुंनाय बाथ्राखौबो जों गोबां दिनैसिम आं नोंथांमोननि गेजेराव गोबां फोरमायनानै होनो हायो एक्चुअलि बाथ्राया मा सिङाव आन्दोआव मा हामा दंमोन नंगौ गोबां गिदिर गिदिर पन्डितफ्रा मुंदांखा पन्डितफ्रा बुङो बिमानि रावनिख्रुइ गोदैसिन जेबो गैया होननाय बाथ्रा आरो बिमानि रावजों फरायोब्ला गासैबो बाथ्राफोरखौ मोनथिजोबो होननाय मोनसे बाथ्रा दिनै नोंथांमोननो सामान्य मोनसे बिदिन्थिफोर होनो हागोन जेरै जोङो दा इंलिश टु बर' टु इंलिश जोङो जेनेबा ट्रेन्सलेट खालामनांगौबा जायफोर बर' बिजोंजों फरायनानै थांदों बिथांमोना मोजाङैनो ट्रेन्सलेट खालामनानै होनो हागोन दा इंलिश बिजोङाव जों फरायनानै थाङोबा बिथांमोना एसे माने आख' फाख' जाहैयो माने ट्रेन्सलेटनि बेलायाव बिथांमोना एसे आख' फाख' जाहैगोन बेबो मोनसे मानोना मेरिट डिमेरिटआ जेरावबो थाखायो मिथिबायना बर' बिजों फरायनायावबो मेरिट डिमेरिट दङ गुबुन बिजों फरायनायावबो मेरिट डिमेरिट दङ खिन्थु बावहाय सोनारगोन नोंनि नाजानाय नोंनि जुजिनाय जायखि फरायसाया नाखि जायखि माने फरायसालियाव हाबाथों मानो जेखि बिजोंजों फरायाथों मानो दा नोंथाङा जुदि
नोंनि गथ'आ जुदि मोजां फरायनायाव गोसो जवाखै मोजां गोसो होआखै सा साज्रां ओरैनो फराय थांदों जेरावबो मोनसे गोसो होआखै फरायनायाव गोसो होआखै माने बायह्रा माने बेरायनाय मानाय बा गुबुन माने आयदायावसो गोसो होदों थ' बिदिबा बोरैथो रोंनो ना बिदिया नों इंलिसखौ रोंगोन ना फरायनायाव मोजां हाहैगोन ना गोजौ सोलोंथाइ लानो हागोन ना मोजां माबा मोनसे बिजनेस मावनानै जानो हागोन हानाय नङा जाय सुबुंफ्रा जेखि मिडियामाव फरायथों मानो बिथांमोना जुदि स्टार्टिंनिफ्राय जुदि मोजाङै फरायदों लांदोंब्ला आरो बिथांमोना जुदि फरायै जुदि गावसोरनि जिउआव माबा मोनसे सिमां अनसायखादोंब्ला बिथांमोना पास जानायनि उनावबो जुदि बिथांमोना जेबो साख्रि बाख्रि मोनाब्लाबो बिथांमोना फिसा फिसौ माने बिजनेस मावनायावबो थांनानै जानो हायो आरो आथिखालावथ' नोङो बिजनेस मावनो हाबाय होनबाथाय आरो बेजों जुजिनो हानाय रावबो गैखाला आरो बेजों लोगोसे जों मा जाहैबाय मा ओंखायनो मा बिजोङा मेटार नङा होननानै गोबां मानसिफ्रा बुङो बाथ्राया सैथो खिन्थु मानि थाखाय बर' बिजोंखौ फरायनो थिनो बेखौ नोंथांमोनाबो मिन्थिखागौ जानांगौ दिनै मुलुगाव गोबां बिदिन्थिफोर दङ होननानै बुंखादों जे गोबां हारि माहारिफोरनि राव हारिमुवा थैलांबाय आरो स्पेसियेलि आं दा जे जायगायाव दङ आं गुबुननिखौ मोनथियाब्लाबो आं बेखौ आं नोंथांमोननि सायाव बुंनानै होनो हागोन कि दिनै सनवाल कसारि होननाय आसामाव मोनसे ट्राइबेल हारिफोर दङ दिनै सनवाल कसारिया दिनै बिसिनि रावा गासिबो गोमालांजोबबाय बिसिनि रावा ना न'खराव रायलायजाबावो ना बहाबा रायलायजाबावो जेबो गैला बिसिनि रावा गावसिनाव सोङोबा बिसोरो सनवाल कसारिफ्रा दिनै गावसिनि रावा मा बेखौनो खायसेफ्रा दिनै आन्दायग्रा जालांबाय मानोना बिसोर दिनै पियर एसामिस भाषा रायलायबाय अब्ला नोंथांमोना साननानै नायदो जोंनाबो बिजोङा जुदि जों रायलायजायाब्ला दिनै नोंथांमोना नाय गोबां ओनसोलाव दङ जेरै जोङो दिनै हमना ला डिब्रुगड़नि बाथ्रा बुंनो डिब्रुगड़ाव गोबां बर'फोर दं बर' रायलायनो रोङा सनितपुरनि बाथ्रा बुंनो नों सनितपुरावबो गोबां बर'फोर दं बर' रायलायनो रोङा बिदिनो जों सराइदेवआव फैदो सराइदेवआव गोबां बर'फोर दं बर' रायलायनो रोंथायला बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा बा जोंनि ओरै बाक्सा उदालगुरियावनो होनदो बा जोंनि ओरै गुवाहाटियाव होनदो नों होमबा नायदो बैफोर माने फिसा जायगायाव जायफोरनाखि बैसोर हारिफोरजों एसामिस सुबुंफोरजों खाथि सोमोन्दो रायजानाय स' बिथांमोना दिनै एसामिस रायलायै मा जालांबाय गावनि रावखौनो बावलांनो हमबाय अब्ला बिनि काहानिखौ मा खालामो दा गतिके जों बयबो जांख्रिखांबायब्ला जों गावनि रावखौ अनोब्ला जों गावनि हारिखौ थांजानो लुगैदोंब्ला रावाथ' नांगोन जुदि नोङो नोंनि न'आवनो नोङो जुदि राव रायलायलाब्ला गावनि गथ'खौ फोरोंहोनो थाखाय जुदि नों इंराजिल' रायलायबाय हिन्दील' रायलायबाय अब्ला नोंनि न'खरनिफ्राय सानसे थैगोन ना थैया रावा बुंनो हागोन नों थैया होननानै सापस नों जे नोंनि गथ'जों फुरा इंलिस हिन्दी रायलायबाय मानि थाखाय गथ'खौ रोंहोनांगौनि खाथि राव लास्ट बाराव नोंनि गथ'आ देरै लावै जानानै मा खालामबाय नोंनि गथ'आ खालि इंलिस हिन्दील' रायलायबाय फिन बे आरो बे मा खालामबाय गावनि गथ'खौ गुबुन बिजोङाव सोबावबाय हाबा जानायनि उनावहाय होमबा बे आरो मा भाषा रायलायबावगोन बर'आव बेनाव थाबावबायसो बर'आथ' लासैनो गोमालांबाय बिनिफ्राय आरो बिनि उन्दैखौ गावबो हिन्दी इंलिस फोरोंबाय थाबाय हिन्दी इंलिस फोरोंबाय थाबाय आरो दा बिदिजोंनो माने बिजों थैनायनि मेन फर्मुलाया बेनो आरो लोगोफोर बे नंखाय नङा नोंथांमोना गोरोन्थि साननो हागौ खिन्थु नोंथांमोना नों गावनो आन्दाज खालामनानै हमनो हाखायो दिनै नोङो नोंनि न'खरावनो जेन'बा बर'खौनो रायलायथारला एसामिस रायलायबाय बा हिन्दी रायलायबाय बा इंलिस रायलायबाय थाबाय गथ'खौ रोंजानायनि खाथिराव नाथाय नोंनि गथ'आ देरनानै लावनानै उनावहाय मा जाबाय हाबा जाबाय हाबा जानानै उनावहाय बिथाङाथ' बर' रोंखायाखिसै नालाय होमबा बिनि गथ'आ बोथो बर' रोंबावनांगौ जाखो रोंगोनसो बा नोंनि गथ'आ हाबा जाखांनायनि उनावहाय गावनि बा नोंनि फिसौलाखौ बा नोंनि गथ'नि फिसाखौ बर' मिडियामाव सोबावगोनसो सोनाय नङाना स' बिदिन्थिया बेनि लोगोफोर थ' रायजो राजा नोंथांमोनखौ आं बेखायनो खावलायनो नागिरदों आं दा दहायबो मोनसे भिडिअ बानायदों कि मा जोङो दा बर' बिजों फरायनांगौ होननानै जोङो गामि सिंनि रायजो राजा आइ आफाखौ जों बुंनो नाङा जोङो दा गोरोंजों गोरोंसो जों दा फोरोंलायनांगौ टाउन लेभेलाव थानाय जायफोरनाखि लेखा फरा गोरों थाखा फैसा खामायनो गोरों बिथांमोन सुबुंखौ जों दा बुंनांगौ जे बिथांमोना मा मिजिंजों बिथांमोना मा नेगेटिभ साननायजों गावनि गथ'खौ बर' बिजोंजों सोलोंथाइ होआबालानो जे गुबुन बिजोङाव सोलोंथाइ होखो बेनि जाहोनखौ बिथांमोनसो सोंनांगौ दा गुबुन जेबो नङा लोगोफोर बेखिनिखौ नोंथांमोननि गेजेराव लाना फैदों स' मिजिंथिबाय आङो जोंनि गेजेराव बर' बिजोंनि सायाव नेगेटिभ साननाय बर' बिजों फरायबा साख्रि बाख्रि मोना मोजां माने जौगाथाय जानो हाया इंलिसाव एक्सपार्ट जानो हाया पारफेक्ट जानो हाया बेबायदि सान्थिफोरखौ जानला गारनानै गावनि हारिनि रावखौ फोथांनो फेदेरनो फोलावनो थाखाय बयबो जानजि खाफ्रालायनानै ओंखारबोगोन आरो बोजबनानै लागोन बेनि थाखाय आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बे चेनेलनि गेजेरजों फोरमायनाय जाबाय थेंक इउ